थानाय 5 तारिख सेप्टेम्बर 2021 साल मारिब जे टिपिएफ पलिटिकल डिक्लेरेशन खायमानो नगुई त्रिपुरा मथानि चेयारमेन तामो खायका स्राय सोंहर नगो which individual party will you vote for in the 2023 election in Tripura बर साजों साजोंनो IPF नि भोटार आसो त्रिपुरा मथानि भोटार आसो IPF त्रिपुरानि TPF नि भोटार आसो GMP नि भोटार आसो खनायनाय साजों साजोंनो EVN मेसिन रो खायैबो साजों साजोंनो भोट रखना वनाय दामो ओंै दंखा बुसुके बिनि सीट लुबि नुकजाखा पलिटिकल न बुसु जरतैबो दालाल पलिटिकल सिना मारक जों नुकजागै दङ आबन बागैनो ताकुतै बुखुजों दफानि लुकुरंनो अबनो ककजाना मुजंगो जों 70-72 बसराव पलिटिकल थङै फायै सिनि हा दफानि कक सावै दिनै दफानि मोथांमा लामाव हके केबो हिननाय करै थिकनो बुखुबाय सानाय बरक दफा दफा होनाय दिनै नासिक मानिले आलादासे अब हायख्लायनो जों गोबां मा बिसि रमै सिनि त्रिपुरा सारक सुकुलुक जागै थंजागै जेमन फुटबल बरक थंमा हायखायनो जों त्रिपुरा सा दफानि लोगो दंकसं लोगोरक थंजागै फायगा पलिटिकल्स बाय फायदि जों ताबो TPF पलिटिकल डिक्लेयार खायमानि त्रिपुरा मथानि तामनो किरि जाक थायकलाय जों आबनो वानसुक लायानो त्रिपुरा मथा तामनो किरि जों सिनि बरक सिनि इन्डिजियास पिपल रक बाय जों केबें जाकनानिया सिनि बिरुद गाके जों बांलादेशी विदेशी बायसे जों तिनि बिरुद ये तिनि त्रिपुरा मथाले तामनि बागै आसुक बखरक दंफ्लानानि नांखा त्रिपुरा मथानि चेयारमेन हयते MDC DMCM जतसे बखरक दंफ्ला लायना आसुके एलार्जी अंखरि दंलायो हके त्रिपुरा हानो बु एंगलो थाङै बुबतै खायनाय मोथाङै माननाय आबो किसा वानसुकदि दंकसं लोगोरकना आं अबनो कयनाय तिनि 7 बसरमै TPF निनि बुट बयकट खायै सामु ताङै फायमानिव बेबागनो चांगा बेबागनो सामु जावै दङ तिनि पलिटिकल थङै जों गोबां मा बरक केबें जाखा कासु जाखा गोबां मा बोथार जागैबो कोनो आबनि जास्ति करै दिनै TPF नासिगै दंमानलिया आबनो सिनि हानो सिनि सासनो तैफायना हके सिनि दंथायनो जों तैफायनानै थांगा हके जों पलिटिकल राजदे हाबै सिनि जे नांमानिव जों बासावै जों सिनि हानो जों नारकनाय होनै दिनै पलिटिकल सा हाबै थांकानि त्रिपुरा मथानि तामो जिंका जाखा आबोसो आंके सोंनानै मोजौ ओ त्रिपुरा मथा हानजाकनाय र थानसा हनै रिंनाय र थानसा ओंदि हनै थानसा खायरै हरै दिनै तामो नुकजाखा ग्रेटर त्रिपुरा लेण्ड होननाय तैफायका ग्रेटर त्रिपुरा लेण्ड साबो थानसा ओंखा हनै हिमाले बुकुं कलक खसाय कलक बरकनो तैसि थानसा सिनामै दङ आरोनो सों बुसि थायकलायो सिनि हा यकनानि थांका हके जों NRC नि बिसिं तैसि जों यकनाय सिनि हाना नारकनानि थांका हके जों दिनै वानसा थुरुकसा बुकुं कलक खसाय कलकनो तैले सिनि हानो जों नारगै मानिया बरकनो तै जों पलिटिकल गेम्स सो थङै माननायबा पलिटिकल गेम्स थङैनाय राज जानानि अबसे टारगेट बररकनि जे त्रिपुरा मथा हानजाकनाय रकनि हानि बागैनो दाकुतै बुकुकजों नरक वानसुकथाय त्रिपुरा मथा तामो नाहारै दं बिनि इस्यु तामो बिनि प्लेनिं तामो अबनो सोंना हारताय जों तिनि TPF ने आजायै फायै 125 जना बाय TPF आजायनानि नांखा तामनि बागै आजायना नांखा होनमाले जों नुगै फायगा जे सिनि बरक सिनि दफा गोमानानै बखाक थाङै दङ जों राजनिति थङै राजनिति बाय थंजागै दिनै गोबां मा बसरमै गोलकनानि नांखा जों TPF होनका राजनितिनो थङा राजनिति बाय थंजायगा राजनितिनोसो थंनाय राजनितिनो थंगै गुबै लामा तैखे सय राजनिति थंनाय हके आसल राजनिति थंनाय हके तिनि TPF नो सिमिसे नुकजागु हानि बागैनो दफानि लुकुरक ससियेल मीडिया ते नुगै दंना जे TPF डिक्लेरेशन खायगा
पलिटिक्स फुल पलिटिक्स राइट जे हाबै सिनि दफानाव मोथांनाय हनै दिनै डिक्लारेशन खायफोरो त्रिपुरा मथासं तामु जिं गाजागमान नरक जत नगै दङ जों खोनायबो दङ ससियेल मिडियाते हिंगे दिनै प्रदुत किशोर जे ईवीएम मेसिन स्नामै दिनै त्रिपुरा मथावा 70% मानैनो दङ हिंगे बत्ता मुनिताय अर दंफ्ला ताय कलायजाक आने मते हिंगे ब सिरिं सिरिं तंमानि फानो जावो ब केबोनि याग्रम ना बनांगे केबोनो हाथ जोर खायना बनांगे केबोनि फान बनांगे ब साइसुं साइसुं पास ब खायमानखा के तिनि त्रिपुरा मथा हंजाकनाय रक नरक सिरिं सिरिं के तंगै मानखानाब्ला आनि प्रश्न के अबाहायसि टीपीएफ नि भोटार 3% जिंके ओ 3% नले त्रिपुरा मथा नि चेयरमैन प्रदुत किशोर तामनि किरि थाइकलाय 3% भोटार न तामो त्रिपुरा मथाबा रिन गोनांदा सुथायदा तं हानि बागै दा दिनै टीपीएफ न आसुके किरि ओइ बा टेंशन अंजाकनानि नांखा टीपीएफ न तयै